Welcome back to my Bidapati Daimari Blog channel. Bidapati Daimari Blog channel आव गासै रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासै जा दं खेबसे स्राय बरायहरलायबाय बैसागो बोथोरनि जानानै नै बाजैया होख्लायगासिनो मा बानायदों गावनि मैगं बारि लागावबाय बेथा दाना गबावगोन बे नुवाखै बे साबुलखौ हुआ मानसियाबो थिखोबावनाया होख्लायथारो बाजैया नै मोखांखौ देखायनांगोन मोजां नङा देखायनांगोन ना होमबासो एसे गियान जागोन ना मानसिफोरा हिनजाव मानसियाबो दे एसेबां खामानि मावो नै एक्सन ओइ मा मोजां बेसेबां मोजां नुदोंना इब्दिसो जानांगौ बेखायनोथ' बानलुआबो बायनांनाय नङा एबार बेनिफ्राय ओरैहाय मा दं फाथो मैगङाबो बायनो नांनाय नङा ओमफ्राय लेस्रा सबाय बिमा बेबो बायनांनाय नङा लागातार ओमफ्राय मा दंबायोमोनलाय मैथ्रु मैफ्राय बायनांनाय नङा दे एक्सन ओमफ्राय बेखौ साइना गंसे लुखांनानै आरोबाव माइ हाजिरा हानो थांबावनो नागिरदों मेसेंनि माइ र' बेखौ दाहाय देखायगोन दा नै इखौ खुन्थिया बुनो नागिरगासिनो मैगङा नै ओरैहाय मैगं बारि सेरटेङा आयो बिमाबो नै बेराखौबो नोंनो हारसिंनो दुमदों ना बाजै दागाव माथो नोंजोंनो समान जाबाय बरिया फान्टास्टिक इदिसो जानांगौ बेखायनोथ' फैसाया मेरला दंलै नोंनाव मैगं थाइगं गायनाय आबाद मावनायखायनो एक्सन मैथा मैथाबो दंबायो बेखौ बुंनोसो बावगारदों आं ओमफ्राय नै माइहुङा गाजां माइ दोननोनो जायगा गैया माइहुङाबो एसे लाजिदो बाजैया माने मोखांखौ देखायनो होमबाबो र' ओरैहाय देखायनांगोन होमबासो र' हे बोजाहा एक्सन बोजा मैगं बारि दंबायो बेखौ दाहाय देखायगोन गोबोरखि नै बेना माबाया हासारा बाहाय दोनदों बावदोंसो आङो नै बे हासार मैगङाव होग्रा जेबो गोबोरखिब्रा गोबोरखि हासार नैयो बेनिफ्राय आरो ओरैहाय बाजैमोननि न'आ नै इयो ओइ गोदान पाक्का न' खागासिनो ओमफ्राय दे बोजांखो जाथ'बाय नामा लाइक शेयार एन्ड कमेन्ट गासैखौबो थुदला जोबनानै हो एन्ड साबस्क्राइब ओमफ्राय डिसलाइक खालाम नाङा लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम गासैखौबो थुदला जोबनानै होबानो जाबाय जोंना फिसालाया बोरैबाथो बोजांखो सोबागोन दे नोंखौ आं दा होनदों दाहाय सोबा जानांसिगोन दसे उनाव होमबाबो केमेराया जाबाय रेडि मैगं बारिनि थाखाय लाइक एन्ड शेयार कमेन्ट गासैखौबो ओरैनो आरो बाजैनि थाखाय ओमफ्राय आंनि खस्थ' खालामनायनि डायलग मारिनायनि थाखाय ओमफ्राय गोबोरखिनि थाखायबो दे जाबाय।